Hai, namaste. खुलुमबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे फरायहरनाय थालायबाय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय ओमफ्राय लाइक कमेन्टफोरबो होलांबानो जाबाय ओमफ्राय नै आंना थांजोब्बायानो फ्राय फुला ओमफ्राय आं फुल मोजां मोनो नालाय बिदिनो जानला मोनला बिदिबा नायलांनोसै आंनि भिडिअखौ एसेबा गोबावनि उनाव जेरैसो लाल साहा फुदुंनोसै एसे दैखौ गोदौहोग्रोनोसै खेरानो गावजाबाय थायो ओमफ्राय आं दा बेखौ मा खालामगोन दाहाय एवगोन लोगोफोर नायबानो जाबाय माबोरै खालामो आङो दाख्लैबो एसे होनदोंमोन आङो माने एसे एनै गावबायानो थायो आंना आरोखि खर' गाज्रि बायदि मोनबाय जानोसैलाय फुंनि ओमफ्राय लाल साहा नालाय काप गुफुराव लाबोलायबाय आरो आं गुफुरथ' नङा क्रिम कालार आरो ओमफ्राय आं गोसोमखौनो मोजां मोनथारो आरो गाइखेर सायाव मोजां नुयो बेखायनो आं गोसोमखौ समाव लोङो आरो जादो दे जादो मालाय बाबाया जेबो जालाङाखै प्रमसन नांगौना लोदो लोदो जाबाथाय खस्थ' जागोन खमायनो बेखायनो जेबो जालाङासै मालाय बाबाया आंना गाइखेर साहा मोनलोङाबा दा होफैग्रोमोना लोंथारनांसिगोनलाय न' सुखांबाय माखांबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैनो सुखांजोब्बाय आरो माथोबाव जेबो गैया आलादा जेबो गैखाया होफैबाय गाइखेर होफैग्राया ओमफ्राय आं साहा लोंफिनसै आरो बोराया साहा लोंफाबावबायसो ओमफ्राय नै पनिर गावनायखौ पनिर गावनायथ' नङा गाइखेर गावनायखौ आङो एवनोसै आरो सामब्राम ओमफ्राय बानलु होबाय बानलु होआबा दैल'ल' मोनजायो आरो जोंहाथ' ओरैनो बानलु होखाया ओमफ्राय नै खामबावलायबावबायसो मिनिनानै थैगोन दसे आङो साहा लोंनाय बेयाव ओरैनो मोननानै थागोन साननानै माबाय ओमफ्राय मालाय साहायाबो लोंबाय थाबाय मबाइलाबो नायबाय थाबाय जाबावबाय दानाबा मालाय खामबाय आरो एसे जेबो नङा ओमफ्राय लोगोफोर नै मोनसे खोथा नोंथांमोनहा सोरबा मिथिगौ सोरबा मिथिया जानांगौ आं ओरैनो माबानायखाय खोन्थाबाय आरो दुन्दियाखौ बोरै दोनो फ्रिजआव आरो गोथां बुस्थुखौ बोरै दोनो मानो होनबा फ्रिजबाबो गोलोमखाङो मा होनो दै ओंखारबाय थायो नालाय ओमफ्राय बेखायनो इदि खोबनानै दोनो आङो बेडशिट जिनाय माने बिराद मोजांमोन बे बेडशिटआ अन्थाव बाथावखामोन ओमफ्राय इदि खोबनानै दोनबा जायखिजाया बेखौल' नङा लोगोफोर जायखिजाया गोथां बुस्थुखौनो फ्रिजआव इदि दोननांगौ आरो ओरैनो प्लास्टिकफ्राव सोनानै दोनबा दै जानानै सेवजोबो ओमफ्राय जाखिनि दै ओंखारो बे मालाय बे जियानो ओरै सोबखांनानै लाबाय आरो ओमफ्राय खालामबानो जाबाय एखमबा आग्लायनाय मानाय जायोना बेखायनो आं इदि दोनो आरो ओमफ्राय गाज्रि जाया आरो ओमफ्रायथ' जाय दै नांखाथारनाय बाजारावनो माबाखाथारनाय बेथ' गाज्रियानो जाखागोन बाबो दसेखिनि बासायनानै लाखिनो हायो आरो बिदिबा ओमफ्राय आं बेयाव संख्रि हालदैबो हरनानै लाखाबाय जेरैखि एवआ जायो जोंथिंजायना रोंखायो जेबो गारथारा आङो बिनि दैखौ आं मोजां गारखाबाय नालाय इदि पनिर बायदियानो जाबाय आरो ओमफ्राय पनिरा जेनेबा बैदिया हानाय मानाय जाहैबाय ओमफ्राय बेयाव हानाय गैलायला आरो बेनो बेखौनो पनिर बानायबाय दिनै बोरायाबो लेट फैगोन सुनिबार नालाय सुनिबाराव लेट जायो ओमफ्राय मोनखांजोब्बाय आंहा नै दालियाबो ओमफ्राय ओंखाम जानोसैबा बान्दा कफियाबो नै नायदावफिनलायसो आंखौसो संग्राखौसो नायदावफिनो लोगोफोर बान्दा कफियाबो ओमफ्राय जोंनि बिबाजैया खोन्थाबाय आं इदि नालाय बान्दा कफियाबो मोना रुया माया बेफोरबायदि होनानै
सरि ओमफ्राय बाजैया खोन्थाबाय आरो जोंना आंथ' बाजै होना आब'सो होनो जोंना बिबाजैया खोन्थाबाय आरो सिनि गरनै सारलानानै हो होननानै ओमफ्राय दा आङो एसे सिनि गरनै सारलानानै होयो आरो माबायाव बान्दा कफियाव ओमफ्राय रुयो आरो एसे गंग्लायो आरोखि नङाबा आंखौसो नाहरफिनलायो नै जाबाय मोनबाय प्लेटाव खांलायबाय आं बिसिबां ओंखारबाय आरो माने आङो 3 फवा लाखियो नालाय 3 फवायाव आं कापसे साहा लोंबायमोन आरो मैया ओमफ्राय बेलासियाव लोंनाया ओमफ्राय दा बिसिबां आग्लायनानै बिसिबां ओंखारबाय आरो बिराद हाग्रा जायो न'फोरा गामिफोराव ओमफ्राय जोंनावबो बिराद हाग्रा जाबाय बिराद हाग्रा जानानै दंजोबो ओमफ्राय माने जोंहा रावबो गैया नालाय रावबो थाला नालाय न'आनो खालि ओमफ्राय न' सेर सेराव जोंथिंजायना इदि एसे प्लास्टार होबोयोना बेखौबो बारबोनानै बारखोनानै न'आवनो गाख्लायलांसै जारला जाथारो न'आव रावबो गैया थ' माबायदि हाग्रा जाखो ओरैनो जास्ट थांबा थाहैनो आन्थाल' आरो नङा बुरजा नङा आरो बिदि मोजांबो नङा होननानै नुनायजों एसे बोरैबा मोनोना नुनानै हाग्रा जाजोब्बाय ओमफ्राय दा मा खालामहोनाय जायो हाग्राखौथ' एवहोनांसिगोन थाइबें हाबानो जायोमोन जासाबलायनोसै नै नोंनिखौबो खेबनांगौ बा नै बाबाना दालिं आंनि जाया बा मानसि गिदिरानो मालाय राजाथारबा ओंखाम बिदिनो मालाबा थाब हगारा गावसिनि गोसो बायदि ओमफ्राय जोंहाबो गारनोबो हाया रागाबो जोंनो हाया मिनिनोबो हाया दुखुबो जानो हाया ना होमबा बे उदैनि थाखायनो मा खालामनांगौ लोगोफोर गोसोखाङो आरो ओंखाम जानाय टाइमाव हगारबा जानो मोनबा ज' जाबा मोजां मोनो माने जेखियानो जाया जेसेबां खामानियानो थिना जेसेबां खामानियानो मावा माने जानाय टाइमाव टाइमसे हगारबा मोजां मोनो आरो थ' माथो बावना होमबा मालाय गावसिनि गोसो बायदि सोलियो गावस्राथ' मा होननो ना होमबा गिदिर मानसिफ्रा माबायदि जायो गास्राय खालामबानो जाबाय ट्राइ खालामबानो जाबाय जि दुन्दियाबो होदोंमोन नालाय दुन्दियाबो मोदोमलायबाय आरो बिमानि खामानि जोबलायबाय मोनसे जाहोखांबाय थुखैखांबाय दा फुथुनोसैलाय खुलुमबाय होनलायबा खुलुमबाय भेरि गुड मानो खमु लाला होनो खुलुमबाय नमस्ते सोरबा फैलायबाय नै जों गामियाव बिदिनो थांलाय फैलाय जायो बै गोजोनिया बैसोर खालि मोननाया फैयो दा बेयाव सेवबि मोनसेयाव फैलायबाय ओमफ्राय जोंहा नै गारि मोजां मोनग्राया ओरै नायलाय बेलासिनि लोंनायल' जानायल' जेबो गैया पापा थाबाय थानो जानाय लोंनायल' जेबो गैया ने बाबा जोङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जेबोथ' देखायनो हाया बेनो जानाय लोंनाय थानायानो मा खालामगोन जायो आंबो थ' नोंथांमोनाबो बिदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय उनफोराव माबाफोर एखमबा मोजांफोर नुबायबायनो हागौ हठातके थ' बेखिनि जानला मानला भिडिअखौ मोजां मोननायनि थाखाय थेंक इउ स' माच एन्ड थेंक इउ फर वाचिं बाय बाय